खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गोदान बोसोरनि गोदान राव ओंखारदों बिथां फरायसा आफादनिफ्राय मानगोनां दिपेन बर' सारनिफ्राय गोदानै फिन आरोबाव 14टा पइन्टखौ लानानै सोमावसारफिननायनि बाथ्रा सोमावसारनाया गिदिर बाथ्रा नङालै सार जायो सोमावसारनाया आरो कन्टिन्यू जाबाय थानांगौ सोमावसारनाया जाय हारिनाव सोमावसारनाय गैया बै हारिया सिनायथिबो गैया बे रावा जों बै समनिफ्राय खोनाबोबाय थानाय राव हारिमु जीआई टेग मा टेग माबा माबि गोग्लैनाय गोदोनानै थायो ओंखायनो सोमावसारनायखौ बे बाराव फिन सोमावसारफिनगोन फरायसा आफादनिफ्राय गोख्रों राव बुंदों बिथां दिपेन बर' सारनि आं जोबथारनायाव होनो थांगासिनो दङ आरो सोमावसारनाया ओंखारगोन नैबे सोमावसारनायनि पलिसिया बे नङा जे आं चिफ जानो थाखाय सोमावसाराखै अनलि 14टा माखासे पइन्टफोरखौ लानानैसो सोमावसारगोन आं चिफनि थाखाय नङा एमसिएलए इएमनि थाखाय नङा बिनि जों नैबे 14टा पइन्टफोरखौ लानानैसो जोङो सोमावसारगोन अनलि जुदि 14टा पइन्टखौ लानानै जुदि सोमावसारदोंबा थांनाय गोरोबथायावनो मानो बै 14टा पइन्टखौ मानो सोफिननो हायाखै सारमोना मानो फिन सोमावसारफिननो गोनां जादों दुखुनांथावना एसे आं गावखौनो माने बर' जाथि नंला नामालै आंलाय नैबे मोनसे बुस्थुआ साननाया फैदों दे रायजोफोर गाज्रि मोननानैथ' लाब गैया बुंनांगौखौथ' सिदा सिदि खुला खुलि बुंनांगौ जों फरायसा आफादखौ बेफोरबायदि बा सोरबा सासे फरायसा आफाद हिसाबै थिगैनो दं जों गाज्रि होना नाथायबा बै दैदेनगिरिफोरनि थाखायनो बुंजानो गोनां जादों फरायसा आफादा गोथार मोनसे आफादा बुंजानो गोनां जादों जोंफोर बुंनो गोनां जादों बायध'ता सोमावसारनाय होननानै बुंबा जोंबो दासिमबो गोसो बोरैबा मोनखाङो नोंसोरो दिनैहाय लिडार जानो थाखायनो बिटिसिखौ सालायनो थाखायनो चिफ जानो थाखायनो 14टा पइन्टखौ लाना सोमावसारनायनि बाथ्रा बुंदोंना नोंसोरो अनलि बिफोरखौनो लानानै सोमावसारनो नागिरदों फिन आरोबाव नोंथांमोना सोमावसारनायनि खोथाखौ लाबोफिननो नाङा एसे दुखुनांथावना आं माखासे बाथ्राखौ दिनै जोबथारनायाव बुंहैगोन दिपेन बर' सारनि बाथ्राखौ गासैबो फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा होनाखै दै किन्तु नैबे दैदेनगिरिफोरा 14टा दफाफोर पइन्टखौ लाना सोमावसारनायनि बाथ्रा बुंदों हा सोर रायजो राजा ओंखारगोन ओंखारा नङा ओंखारगोन बिसोरजोंबो सोमावसारनायाव नाथायबा गावबा गाव बेनिफिटनि थाखायसो बेफोर सोमावसारनाया बर'नि जत्त सोमावसारनाय लिडारफोरा गावबा गाव लिडार जानोसो सोमावसारनाय बिफोरो माब्लाबा दुखु नाङो मोनो जों मोनबोदों जोंबो राजा लामा गाथेनानै मोनाखैब्लाबो हाथियारजों सोमावसारबोनानै जों मोनथिनो बाखि गैया जेखियानो जादोला आं जोबथारनायाव माखासे पइन्ट बाथ्राफोरखौ बुंहैबावगोन दिपेन बर'नि खोथाखौ नैबे बिपिएफनि दैदेनगिरि ना एमसिएलए प्रकाश बसुमतारीनि माखासे खोथा बुंनायजों खोनासंनानै लाग्रोनि मैं आदरणीय जनाइছো मैं विगत जुआ 2020 जी बिटिसि निर्वाचन ताते मैं एमसिएलए हो राज्यर अभाव अभियोग तो निश्चय मैं हुआ ना तो तार कारण हयতো आमार बिपिएफ राजनीतिक दलर जो प्रधान श्रीजुर हाग्रामा मल्लिक सारे आमाक आखौ এইখন অঞ্চলক উন্নতির পথত বা উন্নতির করে আগলৈ যোৱাৰ কাৰণে নিশ্চয় ভাবিছে ইয়াৰ কাৰণে মোক টিকেট দিয়াৰ কাৰণে হয়তো ডিক্লেয়াৰ দিছে তো মই প্ৰথমবাৰ এমচিএলএ হৈ মই তেখেতৰ যেটো টিকেট প্ৰদানৰ যেটো কথা মই এইটো আদৰণি জনাইছোঁ আমি বিপিএফ ৰাজনীতিক দল হিচাপে বিগত যোৱা দিনবোৰৰ পৰা 2003ৰ পৰা বা 2005ৰ পৰা যেনেকৈ আমি বিপিএফ ৰাজনীতিক দল হিচাপে আমি ৰাইজক বা বিভিন্ন স্তৰৰ মানুহক আমি আগুৱাই লৈ যোৱাত আমি সক্ষম হৈছিলোঁ তো ইয়াৰ কাৰণে নিশ্চয় ৰাইজে বা আমাৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মানুহে আমাৰ বিপিএফ ৰাজনীতিক দলক আঁকোৱালি ল'ব ইয়াৰ আমি প্ৰধান ইছ্যু আমি হিচাপে আগুৱাই লৈ পেলাই আমি যুদ্ধত নামিব লাগিব বুলি মই ভাবা নাই কিয়নো আজি 2020ৰ পৰা যিসকলে চৰকাৰ চলাইছে বিজেপি ইউপিএল আৰু
GSP তেখেতসকলে ৰাইজৰ কাৰণে একো কাম কৰিবলৈ সক্ষম হোৱা নাই বিভিন্ন দিশত আপোনালোকে চাব চাকৰিৰ ক্ষেত্ৰত ৰাস্তা ঘাটৰ ক্ষেত্ৰত তেখেতসকলে একদম শূন্য তেখেতসকলৰ যিটো ডেভেলপমেণ্ট তেখেতসকলে একো কাম কৰিব পৰা নাই ইয়াৰ কাৰণে ৰাইজে আমাক নিশ্চয় বিগত যোৱা দিনবোৰত যেনেকৈ আঁকোৱালি লৈছে আহি থকা দিনত 2025 যিটো নিৰ্বাচন ইয়াত নিশ্চয় আমাৰ বিপেপ ৰাজনীতি দলক জয়যুক্ত কৰাত নিশ্চয় সহায় কৰিব আজি যিটো নেকি আমি প্ৰগ্ৰাম কৰিলোঁ বিপেপ গেট টুগেডাৰ ইয়াত আমি অহা আহিব লগা যিটো BTC ইলেকশ্যন এই BTC ইলেকশ্যনত আমি দতমা ব্লক হিচাপে আমি এজন পৰিষদ পঠাই দিম বুলি আমি এটা সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰা হ'ল আৰু আমি যেহেতু আমাৰ 2025 বিপেপ যদি চৰকাৰ গঠন কৰে আমি তাতে মানে এজন পৰিষদ দি পেলাই তাতে মানে আমি আৰু আমাৰ বিপেপৰ কিবাটো কি কয় পৰিষদটো বাঢ়াব পাৰে এইটো আমি সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰা হ'ল আৰু আমাৰ এটাই উদ্দেশ্য আমি দতমাৰ পৰা এজন পৰিষদ দি পেলাই আমাৰ পৰিষদক যেনেকৈ হওক আমি আমাৰ সেৱৰ পৰা EM এইটো আমি মানে আদায় কৰি লোৱা এইটোকে